नंगौ बे समाव दंफैयो आङो क'क्राझार सहरनि केडेसि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेब इन्टार 6 सिडिउल प्रिमियार लिग 2022 जोलुर बादायलायनायखौ थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय लानानै 23 अक्ट'बरसिम जानो गोनां जोलुर बादायलायनायखौ बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव खुंफुंनो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि क'क्राझार सहरनि केडेसि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाबोननि समाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायखौ नुदों। बे समाव आङो दंफैयो क'क्राझार केडेसि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। बे नुथायानो जाबाय गाबोननि जानो गोनां ISPLनि फुटबल जोलुर बादायलायनायनि मोनसे साखाफारा आरो समायना रमायना मोनसे साजायनाय दिन्थिफुंनाय आरो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो दिन्थिफुंनो थाखाय खावलायबावदों रायजो राजाफोरखौ फैनानै जिरायफैनो आरो मोनसे मोजां समायना गेलारि बानायनायखौ नुनो मोनदों। बे नुथायानो जाबाय गेलारि बे गेलारियाव जिरायनानै मोजाङै रायजो राजा बिथांमोना आरो जोलुर बादायलाय बिथांमोनखौ बाव जिरायनानै मोजाङै नायनो हागोन। नंगौ बे समाव जोङो गाबोननि जानो गोनां खेला बे खेलायाव साखाफारा बेसेबांसिम आवगैखो केडेसिनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानि। आदसा गाबोननि जानो गोनां खेला बे खेलाया बेसेबांसिम साखाफारा आवगैखो? आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन। आङो ओरैनो बे टिम सेलेक्सननिबो आङो सासे मेम्बारमोन आरो दाख्लैहाय बे टिमा अपेनिंआ 9 थारिखआव जाखांलांबाय डिमाकुसियाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय आंबो थांदों। बेहाय आं नायबोदों खेलाखौबो खुब मोजाङैनो खेलाया जादों। लाइजों जोंनि बिटिसिजोंमोन टिमा बेहाय मोननैबो टिमा ओरैबायदि समान गेलेदों, ओरैबायदि फास्ट गेलेदों आरोखि खुनु माने स्ल' नङा खेलाया, ओरैबायदि स्पिडआव खेला जादों। बेहाय नायनानै आं नुदों जोंनि टिमखौ आं आगोलाव बुंखांबाय, दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन मिडियानि सिगाङाव आंहा आसा दङ बे टिमजों जोङो साखाफारा जे खालामदों जों आरोखि टिमखौहाय देरहागोनखौ आं आसा दङ आरो चेम्पियन जागोन होननानै आं दाखालिबो बुंदों, दिनैबो नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आं बुंगोन बे टिमा देरहानायनि लामायाव दङ आरोखि जोंनि बिटिसिनि टिमा। आरो गुबुनखौबो आं नुदों, गुबुन टिमाबो खिन्थु रावबो खम नङा आरोखि 19-20 बिदिल' आरोखि फारागा। आसा खालामदों आं देरहागोन जोंनि बिटिसि टिमा। गाबोन बेबायदि दा साखाफारा खालामबाय थानायखौ नुनो मोनदों, बेसेबांसिम खामानिया आवगैखो? खामानिया आं दहाय एसे आगोलाव बुंबाय, आं दाबो बुंगोन जोंनि बे केडिसिनि जे फिल्डआव बे खेलाया जागोन फार्स्ट खेबनि थाखाय लिग मेचआ बाहायनो जाजोबगोन, सेमि फाइनालाव बाहायनो जागोन, फाइनाल मेचआव सायाव जागोन। साखाफाराया एकदमबारे गोबाङैनो आवगायबाय होननानै आं आसा थिदों आरो नुबाय नोंथांमोनाबो फ्राय आवगायबाय। खामानिया खालि अखानि थाखायल' माखासे थाबथानानै थादों। दा बसायगासिनो दङ, खालि बसायनांगौल'सै आरो खामानिया। गुबुन जेबो खामानि गैला मेजरलि, खालि लाइटिंल' दं। दहाय बुंखांबाय आङो। आसा खालामो बे दा मोनानि बिथोराव गासिबो खामानिया 100% जोबजोबगोन आरोखि। आरो आसा खालामो गाबोन खुनु मोनसे बेले बेजे जायाब्लानो बे खेलाया मोजां जाफुंसारगोन आसा दङ। आरो मोनसेखौ आङो फोसावगोन नोंथांमोननि सिगाङाव, आं केडिसिनि आफादगिरि जानानै जोंहा गाबोन फुंबिलिनि 10 बाजियावहाय केडिसिनि बे लांगोनायावहाय जोंहा सोरगोआरि, जायखौ जों बर' हारिया जोलुरनि राजा होननानै फोसावदों आरो बिथांनि मुङैनो टिम सङाबो हयथ' निस्सय बे ISPLआव मेथाइखौ बानायदों। दा बिथांनि स्टेचु जोंहा केडिसिनि लांगोनायाव दङ, बानायखांखाबाय अलरेडि, जास्ट बेखेवनांगौ दंमोन, जों बेखौ बेखेवनो हाथ'वाखैमोन। गाबोन 10 बाजि जानाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसिनि CM माननीय प्रमद सार बिथाङा गाबोन बेखौहाय बेखेवनानै होगोन। बेयो जाबाय जोंनि केडिसिनि थाखाय गोग्गाथाव मोनसे बाथ्रा होननानै आं सानो आरोखि। आरो आं खावलायगोन बे हाबाफारियाव जायफोर खोनायाखै बिथांमोनखौ जाहाथे दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो खोनानानै जाहाथे बिथांमोना फैनानै बे प्रग्रामाव 10 बाजियाव बाहागो लानानै सोरगोआरि बिन'द ब्रह्मनि जे हाबाफारि लादों जोङो स्टेचु बेखेवनाय, बेहाय बाहागो लाफै बेखौ खावलायहरबाय आङो। गाबोननि जोलुर बादायलायनायाव बबे टिमा? गाबोन जोलुर बादायलायनायाव जोंनि बिटिसिनि टिम आरो गार' हिल्स काउन्सिलनि टिमनि गेजेराव जागोन मेघालया। बेनो आरोखि। आरो मा हाबाफारि लाफानाय? हाबाफारि हिसाबै जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ। खेलानि सिगाङाव जागोन बर'नि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाया। आरो खेलानि गेजेराव गार' टिम फैदों हिसाबै मेघालयनिफ्राय गार'जों मोनसे मोसानाय लादों, बेखौ जोङो हाफ टाइमनि गेजेराव जोङो बेखौ बे रेस्ट टाइमाव जों होगोन आरोखि गार' मोसानायखौ। हारिमु आफाद दिन्थिफुंनाय हिसाबै मोननैयानो गाबोननिया आरोखि। ओमफ्राय बाहाय बाहागो लागोन आलासि महरै जोंनि बिटिसिनि चिफ मानजाथाव प्रमद बर' बिथाङानो बाहागो लागोन। आरो गोबां EM गासिबो आलासि जोंहा लेंखानाय दङ। गोबां जों आलासि लेंदों, रिटायार्ड पार्सनफोर जाय खेलाखौ गेलेनानै आजिरा मोननानै जाय पेन्सन मोनदों
बिथांमोनखौबो आंनो निजे दहाय फुंनिफ्राय आङो लेटार राननानै न'आव हाबै आङो लेंहैदों DSOखौ लाफानानै बिथांमोनाबो फैनायनि खोथा हाजोबदों आरोखि आसा खालामो बिथांमोना फैजोबगोन आरोखि गासिबो थ' 10 बाजियावबो स्टेजनि बेखेवना फैगोन आरो मोनाबिलिनि 6:15 जानाय लोगो लोगोनो बे खेलाया आराम्भ जागोन बेवहायबो बिथांमोना थागोन होननानै खोथा होजोबदों आरोखि आसा खालामो गाबोननि जोंनि जागायजेननाय खेला अपेनिंथ' नङा बियो जोंनि KDC फिल्डआव खेलाया गाबोन जागायजेनगोन हिसाबै बाहाय बयबो बाहागो लागोन लैहोर लैहोर आं बेखौ आसा थिदों आरोखि नंगौ KDCनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्मआ जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायबाय गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाया बिनि साखाफारा खालामनाया फ्रायानो जाजोब्बाय आरो गाबोन फुंबिलि जानाय लोगो लोगो बर'नि फुटबलनि राजा बिन'द ब्रह्म बिनि मुसुखाखौ बेखेवनाय जागोन आरो गोसोखां मेथाइ बेखेवनाय जागोन बेखौ बेखेवगोन BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो आरो गाबोन मोनाबिलि 6:00 जानाय लोगो लोगो गार' हिल आरो बर'नि मोनसे कालचार दिन्थिफुंनाय जागोन जोलुर बादायलायनायनि सिगां आरो रायजो राजा बिथांमोनखौ बे जोलुर बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामफैनो थाखाय बिथाङा खावलायदों जोंनि खौरांनि गेजेरजों गोजोन्थों।